साबकाटा आरो सराइबिल पुलिसा दिनै मागु आयेन बेरेखा मोसौ हमदों। आसाम सोरखारा मोसौ रैखाथि आयेन 2021 गोख्रों आयेन होनायनि उनावबो आयेन बेरेखा मोसौ फालांगि खालामनाया थाबथायाखै। दिनै फिन आरोबाव सोनाब बेंगलनिफ्राय संकस दैमा बारहोनानै आसामाव लाबोनाय गासै मागु आयेन बेरेखा मोसौ हमदों पुलिसा। साबकाटा आउटपस्टनि बिबानगिरि शिवा प्रसाद कलितानि स्रोत सुलुं मोननाय बादियै साबकाटा पुलिस हानजाया आरो सराइबिल बि.पि.नि बिबानगिरि मिजानुर रहमान बिथांनि हानजाजों जथायै गसाइगाव चौधुरी घाटआव बेलासिनि 5 रिंगासोआव भारत-भुटान सिमा सेराव स्रोत सिग्रोमनानै हाग्रायाव खाखोमानानै दोननाय मागु मोसौ बोखांनो हायो। मोसौफोरखौ बोखांनानै सराइबिल पुलिस थानायाव लाबोनाय जायो। मोसौ फालांगिजों लोब्बा थानाय सिखावफोरखौ हमनो थाखाय पुलिसा गोख्रों नायबिजिरगासिनो दं होननानै खौराङाव फोरमायदों पुलिसा।